हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैबो खेबसे बराय हरबावलायबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसैलाय आङो दिनैहाय आं मा भिडिअ देखायलांबाय थानाय जायो नायलांबाय थादो आरोना अननानै आंनि भिडिअखौ थौदो बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ जागायलांबाय थानोसै बेनिफ्राय नै गथ' सानैनो आङो मेगि संदों आरोना नै मोनबाय संखांबाय माने जिरायना जारानि नै जालायबाय आरो नै हेनायाबो फैनानै दंफैयोमोन ओमफ्राय जाफाबाय रानियाबो रानि सना सामसजों जानो रोङा रानिया आखाइजोंसो जादों बेनिफ्राय नै दानिया आङो मैगं सायनोसैलाय आरोना बहल मैगं बेनिफ्राय नै मैफ्राय फाजा एवगोन बेनिफ्राय रानिया एसे गगा मोनदों नालाय नै बेखौहाय आङो रुना होगोन आरो खांख्रिंखला आलु नै लोगोफोर दानिया मैगंखौहाय हाखांजोब्बाय आरोना आङो हाखांजोबनानै नै सुखांनानै लाबाय आरो ओमफ्राय नै रानिनि खांख्रिंखलाखौबो हाखांबाय बेनिफ्राय सारायखौबो जानबाय आङो नै थावबो होखांबाय बेनिफ्राय नै रानिनिबो एसे थाव होना होबाय आङो नै रुनो होन्दोंमोन आरो दहायो ओमफ्राय खिन्थु आं एसे थाव होना होबाय बहलखौ हरनोसै नै लोगोफोर दानिया आंनि ओंखाम ओंख्रि संनाया मोनजोब्बाय आरोना नै बेयावहाय संखांजोब्बाय आङो मोनखांजोब्बाय दानिया ओंखाम जानोसैलाय लोगोफोर दानिया ओंखाम जानोसैलाय आरोना नै खुरनानै लाबाय नै बहल ओंख्रिया इनिफ्राय नै भाजि एवनाया दहायनि मैफ्राय भाजि इनिफ्राय थाइबें खाजि लगायना लाबाय इनिफ्राय बानलु ओमफ्राय नै इथिंजाय बाबुआ जाबाय दिनैहाय मिरामिस आरोना जेबो गैया बेदर जानोसै दानिया बहल ओंख्रिया गोथावथार जादों दिनैसो मोनजादों फार्स्टनो ओंखायनो माने गोथाव मोनदों खोमा बेनिफ्राय नै लोगोफोर आङो ओंखाम जाखांबाय नालाय नैबे जिखौहाय सुनोसैलाय आरोना जि सुनो लालायबाय आङो रानिया उन्दुबाय आरो रानि उन्दुनायावनो आङो जिखौ सुनानै लानोसै लोगोफोर दानिया आङो जि सुखांनानै दुगैखांलायबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो जि सुबाय थानायखौ भिडिअ बानायबाय थालायदिया आरोना बेनिफ्राय नै जोंहा रानियाबो सिखारबाय आरोना दायो मुरि जादों एना आरो जानाय आरो सना गगा मोनसोगारदों रानिया एकदम गुंग्राय गबाय थायो देहामोन मुरिखौ बेनिफ्राय दानिया आङो औवा मेवा दानहैनोसै आरोना लोगोफोर औवा मेवाखौ माने आङो हाना दोननानै गोखै खालामनो नागिरदों आरो मेसेङाव जानो औवा मेवा दाननो थांसै आं लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर नै औवा मेवाया बेयावनो दङ आरोना एसे गिदिर गिदिर जालायबाय नै दाख्लैनिफ्रायनो दाननो होननानै सानदोंमोन आङो ओमफ्राय दाननायानो जायाखैमोन आरोना दाननानै हानो होनना सानबाय थादोंमोन दायो दाननोसै आङो नै औवा मेवाखौहाय आङो दानखांबाय आरोना बेनिफ्राय बाख्लाखिनिखौहाय आङो बेयावनो जिन्नानै गालांनोसै आरो बेनिफ्रायसो न'आव लांनानै आङो हाहैनोसै ओमफ्राय नै बेयो ससेया जदों माने नै थाबोदोंमोन नै बेनि दानस'नानै लाबोफिनदों आङो नै गोरलै आरामथार नै दानिया जिनखांजोब्बाय आङो बेनिफ्राय न' सिङाव लांनानै सायहैनो माबानोसै हाहैनोसै आङो
एकदमबारे बिराद थाम्फै दं आरोना औवा सेरावहाय फैदो रानि थाम्फै बायो रानिखौ लानो रावबो गैया जोंहा बेनिफ्रायनो माने आंजों थाफागासिनो फै सना बिदायाबो गेलेनो थांदों गामियाव फैदो फैदो मामि ओइ नै फैबाय आगैजों गेलेदो हा उन्दुदोंसोमोन माथो फात्ता खोमाखै दादैनि रुमाव ओइ फै औवा बारियाव थाया फैदो मामि आयौ आयौ थाम्फै हरो दादाजों थादो सना दसे गेलेदो दादाजों आं औवा मेवा हानोसै नै दानिया हानोसै लोगोफोर औवा मेवाखौ नै माबानानै लाखांजोब्बाय आरो सुनानैबो लाखाजोब्बाय आङो बेनिफ्राय नै बयामा बे बयामावहाय सोगोन आरोना आङो माने सोना दोननानै गोखै जानानै थानायखौ माने जानो गोथावथार जायो अमा बेदरजों मेसेङावहाय बिराद जानो गोथाव जागोन आरो ओंखायनो माने दा औवा मेवा ओंखारनाय समावनो हाखानानै दोनना लाखानोसै आरो उनावबाथाय आख' मोननाय नङाना दैज्लाङावसो औवा मेवाया ओंखारो नालाय आं दायो हानोसै नै लोगोफोर बिदि गोलाव गोलाव हागोन आङो नै ओइ बयामखौ लांनाङा हानांगोन मामि आंहा आराम सुखानायसो लाबो बाबु ओइ मुरिखौ मानो होयो बाबु बासाखौ लानानै जानाङा ना बिदि खुरैयाव लानानै जा दोनदे सना हामा दे आंनि नों बुजिखायो गुसुं गुसुंबो हानानै दोनजायो आरोना बेनिफ्राय आङो गोलाव गोलावखौ माने जानो गोथाव मोनो गुसुं गुसुङैबो हागोन मालाबा बेनिफ्राय दिनै गोलाव गोलावै हादों नै गुसुङैबो हानानै माखासे दोनगोन आरो बे खिनियाल' थोनाय नङाना माने बुरजा हानानै दोनखाबासो माने गोबाव थाङो आरो एसे सेमोननिया गैलानो जोंहाना मालाबा बिदिनो बेदर मोनबाथाय मा गेलेनो होनाङा आखौ नों थानानै बेदर मोनबानो जानाय जायो जे ओंखायनो माने थाब जोबो आरो एबार एसे बुरजा बानायना दोनगोन नै हाखांबाय दानिया लोगोफोर नै औवा मेवाखौ बेनिफ्राय नै इयावहाय सोनोसै बयामाव दानिया रु गावहासो जिरायनो नागिरबाय दे जिरायदो दे इयाव जिरायदो दे अबाव जिरायनो रानि मासेयाब्रो बयाम मासेयाब्रो नै सोना दोननोसै आरो आङो दानिया नै लोगोफोर दानिया नै बयामावबो सोखांजोब्बाय आरोना आङो जोब्बाय सोखांनानै बेनिफ्राय दोननोसै एसे मास मोनसेसोनि उनावनो आराम गोखै जागोन आरोना इयो अमा बेदरजों जानो मोजां जाथारसिगोन दाना मालाबा मालाबा अमा बेदर दाउ बिदिजों जाबाय थासिगोन आरो सम सम बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन ओमफ्राय जाय आंनि चेनेलाव गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरोना बेनिफ्राय जाय साबस्क्राइब खालामखानाय बिसोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय बेनिफ्राय बिदिब्ला दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय